एल'ग्रा सार Oh, what? बे सिक्रि हमस्टेआव हायनानै माबायदि मोनदों आरो गाहाम नांदोंना हामा मोनदों नोङो? नोंबो रोंबाय माथो वाव बिराद रोंबायलै बिराद जाथारबाय बिबो आंबो गोरोंसै रे जोबोद गोजोननाय मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों हामा मोनाखै रे हामा मोनाखै गाज्रि मोनाखै एल'ग्रा साराबो स्मार्ट जाबाय गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय थेंक इउ बे समाव बिथांमोनखौ वेलकाम जों सिक्रि हमस्टेआव गोबांथार मानसिफ्रा कमेन्टआव लिरनानै बुंदोंमोन एल'ग्रा सारखौ सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कखौबो बेरायहो होननानै नंगौना औ बिनि थाखायसो बेयाव लाबोनो औ बिनि थाखायनो दा एल'ग्रा सारखौ बे सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कआवबो लाबोनाय जाबाय जोङो हर थागोन सिक्रि हमस्टेआव नैबे सारमोननि एनजिअ सार एसे अननानै फोरमायदो नोंथांमोननि बे एनजिअनि नामखौ गिबियावनो आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय आलफ्रेड इउटुबार मानगोनां बिथां आरो जोंनि एल'ग्रा सारखौ जोंनि सिकनाझार माल्टिपार्पास कअपारेटिभ ससाइटिनि जानानै जों दिनै बेलासि सम दिनै बुधबार बारायाव बरायबाय बिथांमोनखौ जोंनि एनजिअनि नामा जाहैबाय सिकनाझार माल्टिपार्पास कअपारेटिभ ससाइटि SMCS सारमोनना बे एनजिअआ बेसेबां बोसोर जाखो माला गायसनजेननायमोन बे जोंनि एनजिअआ थांनाय 31 देट मिन्स आगस्ट 2024 निफ्राय दिनैसिम 2 बोसोरानो रानिंसै सारमोनहा मा खामानि मावो बे एनजिअनि गेजेरजों बे एनजिअनि गेजेरजों जों बेखौनो मावो जे जाहाथे सिकना जोहोलाव नेसनेल पार्क जानाय लोगो लोगो जों ओनसोलनिनो 500 जननिबो बांसिन मेम्बार्स एन्ड केडार्स गार्ल्स एन्ड बयस एन्ड टटेल जों बे सिकना जोहोलाव नेसनेल पार्कनि सिङावनो आगोलनि समनिफ्राय जे सोलिबाय थानाय जोंनि बर' ओनसोलाव बेफोरबादिनो गोबाङानो बुजिया सोमजिया बिदिनो जिब जुनार दाउ अमाफोरखौ अननाय अयथासार बुथारबायोमोन बेफोरखौबो जों हान्टारफोरनिफ्राय बा सिखारिफोरनिफ्राय जों रैखा खालामबाय दिनैसिमाव बन्द'आनो जाबाय होननानै जों साननानै लायो लोगोसे गोदोनिफ्रायनो बे सिकना जोहोलाव नेसनेल पार्कनि सिङावनो जे माखासे गोबां मानसियानो माने गोरिब गुन्द्रा न'खरा बन दानै फाननानै जायोमोन दा बेखौबो जों होबथानाय जाहैबाय दिनैसिमाव बेबो बन्द' जाबाय आरो माखासे इनलिगेल दंफां जेनाखि बुस्थुखौ गोदोनिफ्रायनो दानबोबाय थायोमोन जों बेखौबो होबथाबाय दा जथेस्थ' 90%आनो गासिबो इनलिगेल खामानिफ्रा जोंनि सिकनाझार माल्टिपार्पास कअपारेटिभ ससाइटि एनजिअनि नाजानाय गोबां जोंनि बे ओनसोलनिनो फरायनानै थानाय जे साख्रि मोनै बिथांमोनखौ लानानै जों बेफोरबादि मोजां खामानिखौ मावगासिनो दं दा बेखिनिखौ आं फोरमायो जाहाथे जों गोबांखौनो दिनैसिम होबथानानै दं आरो दा जोङो एसे बेरायनोसै आरो खाथि खालायावनो दाथ' मोनाबाय नालाय नै जोंहा फंबायमोन दङ लोगोआव जोंजों एल'ग्रा सार Oh, what? बे सिक्रि हमस्टेआव हायनानै माबायदि मोनदों आरो गाहाम नांदोंना हामा मोनदों नोङो नोंबो रोंबाय माथो वाव बिराद रोंबायलै बिराद जाथारबाय बिबो आंबो गोरोंसै रे जोबोद गोजोननाय मोनदों हामा मोनाखै रे हामा मोनाखै गाज्रि मोनाखै एल'ग्रा साराबो स्मार्ट जाबाय नोंथांमोनाहाय नैबे जोंनि जे आंनि उनावहाय नुबाय थानाय गेट बे जायगाया जाहैबाय जोंना जाहारबारि रेन्जनि आन्दारावनो थानाय जाहारबारि खालासि बिट अफिस होननानै बुङो बेखौहाय दा बियो बिराद गोबावसै बे जायगायाहाय आरो बे बिट अफिसा दा बिराद फुराना दा जोङो बेखौहाय जोंनि आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगोसे लोगो नांनानै जोंनि सिकनाझार माल्टिपार्पास कअपारेटिभ ससाइटिनि मेम्बारफोरा सावरायलायनायनि गेजेरजों जोङो दा बेखौ मोजाङै मोजां साफा खालामबाय आरो जोङो दा बेयावहाय जोंनि आसाम फरेस्टनि डिपार्टमेन्टनि स्टाफफोरजों लोगोसे जोंनि सिकनाझार माल्टिपार्पास कअपारेटिभ ससाइटिनि मेम्बारफोरा जयैनो जोङो नैबे सिकना जोहोलाव नेसनेल पार्क जे दाख्लैसो डिक्लेयार जानाय जोंहा बेवहाय डिउटि होगोन डिउटिनि पारपसानो जाहैबाय जोंना इलिगेल दंफां दाननायफोरखौ होबथानाय बिदिनो जिब जुनार हान्टिं खालामनायफोरखौ जों होबथानाय नेसनेल पार्कनि गाइडलाइन हिसाबै माबोरै सुबुंफोराहाय नेसनेल पार्कनि गाइडलाइनखौ फालिनो हायो बेनि बागैबो जोंनि सिकनाझार माल्टिपार्पास कअपारेटिभ ससाइटिया एवारनेस होगासिनो दङ बेवहाय जोङो औवानि मोनसे न' लुगासिनो दङ
जोंनि खरसाजोंनो जोंनि खांनायजोंनो जों बेखौहाय बानायनाय जादों जोङो बेखौ माल्टिपार्पस हिसाबै जोङो इउज खालामनाय जागोन बेयावहाय जोङो आलासि सोरबाफोर फैयोबा जिरायनो हानाय बायदि आरो बेयावनो जोङो जानाय लोंनाय खालामनो हानाय बायदि आरो बेजों लोगोसे हरै फारसेथिं जोंहा किटचेनबो गैया नालाय जोङो दा बेयावहाय एसे किटचेननि बेब'स्थायै जोङो बेखौ बानायनाय जादों आरो दा जोङो नैबे थाग्राजों लोगोसे जों बे थाग्रायावनो ओरैनो थास्लायस्लाय होननानै जोंनि जिउ खुंनायाव थाइसे थाइनै हेफाजाब जायो खोमा साननानै जोङो ओरैजाय जोंहा बोरमा गग्रा बानायनाय जादों बेयावहाय जोङो बोरमा फार्म बानायनाय जादों लोगोसे दाउबो फार्म खालामनाय जादों दाउबो एसे दङ दासिमबो जों बुरजा दोनथ'नो हायाखै लासै लासै जोङो बेखौ बारायलांगोन आरो नैबे जोङो माल्टिपार्पस जे न' लुदों आरो बेजों लोगोसे नैबे जोंहा बेरा आरो बै न'नि कालारिं फोननाय आरो नैबे जोङो गेट बानायनाय जों बेफोरखौ जोंनि सिखोना जाहार माल्टिपार्पस कपारेटिभ ससाइटिनि मेम्बारफोरा एसे एनै थाइसे थाइनै खांलायलायनानै जोङो बानायनाय जादों रावनिफ्रायबो जों दासिमबो जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै दा नोंथांमोनाहाय नैबे जे जायगा नोंथांमोनाहाय नुबाय थादों समायना रमायना जायगा बे जायगानि नैबे जोंहा सेराव दङ सेरमांगा दै बेखौ बारनानै हरैजाय फारसेथिं जोंहा जाहैबाय रायमना नेसनेल पार्क बेनि ओरै सानजा फारसेथिं जोंहा सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क दा नैबे सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कनि आन्दारावनो जाहारबारि रेन्जनि आन्दाराव खालासि बिट अफिसनि आन्दारावनो जोंहा मोनसे जायगा दङ बिराद समायना रमायना जायगा बे जायगाखौ जोंनि सिखोना जाहार माल्टिपार्पस कपारेटिभ ससाइटि NGO नैबे जायगाखौ समायना रमायना जायगाखौ जोङो मोनसे इनिसिएटिभ लादों बेनो जाहैबाय जोंहा एग्र' फरेस्ट्रि खालामनो थाखाय बेयाव जोङो एग्र' फरेस्ट्रियाव जोङो फ्रुट प्लान्टेसन बानायनाय जागोन जाहाथे नैबे जोंनि सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कनि आन्दाराव थानाय जे जिब जुनार बेफोरो गामियावहाय थांनानै जोबोद माने अयथासार खालामगासिनो दङ न' सिफायनाय जेरै मानसि बुथारनाय आरो बेजों लोगोसे न' बां सिफायनाय आबाद जानाय बेफोरखौ बिराद दा डिस्टार्बेन्स होगासिनो दङ दा बेनि थाखायनो जोङो नैबे इनिसिएटिभखौ लानाय जादों जे बेयावहाय जोङो फ्रुट प्लान्टेसन बानायनानै जाहाथे हाग्रानि जिब जुनारफोरा बेयावनो गावनि जानाय आदारखौ जानानै बेयावनो गोजोननाय बायदि आरो बेजों लोगोसे नैबे समायना रमायना जायगायावहाय जायफोर बिथांमोनाहाय बेरायफैगोन बिथांमोनाहाय जिब जुनारखौ बेफोरावनो गोरलैयैनो नुनो हानाय बायदि नैबे जोंनि समायना जायगायावहाय नोंथांमोनाहाय जेरावखि जाया खनानिफ्राय फैनानै नोंथांमोना बेयाव बेरायफैनो हागोन इन्जय खालामफैनो हागोन नाथाय बेयावहाय एन्टि ससियेल एक्टिभिटिस बा नोङो बेयावहाय गाज्रि मुवा बाहायनाय बा नोङो जौ लोंनाय बा माबा मोनसे इलिगेल एक्टिभिटिस जों बेयावहाय एलाउ होनाय जानाय नङा बेयावहाय आरो फैनानै नोंथांमोना लेथ्रा खालामफैनो मोननाय नङा बा बथल बुख्रुबलांनाय बा नोङो दाखोर दाला खालामलांनाय बेफोरखौ खालामनो मोननाय नङा जोङो नुयोब्ला बेयावहाय जोङो स्ट्रिक्टलि एसे जोङो सिखोना जाहार माल्टिपार्पस कपारेटिभ ससाइटिनि NGO जानानै जोङो बेखौ स्ट्रिक्टलि एक्सन लानाय जागोन एल'ग्रा सारालाखि रायमना नेसनेल पार्कबो नुबाय नै दा सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कबो औ रायमना नेसनेल पार्क औ ओमफ्राय जों दा बबे नेसनेल पार्कआव दङ दा बे सिखोना जोहोलाव जोहोलाव नेसनेल पार्क सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क नेसनेल पार्क औ ओमफ्राय जों दा हर जोहोलाव नेसनेल पार्क औ दे खेबसे होनफिननाय मानगौ सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क औ जोङो दा हर थादों सिक्रि हमस्टे सिक्रि हमस्टे जोङो दा जादों थादों सिक्रि हमस्टेयाव जोंखौ बिराद मोजाङै बरायबाय अमा बेदरबो दंमोन जोङो अमा बेदरखौ जायासै हरफिनबाय अभार जाबाय अमा बेदर जानाया औ औ लकेल दाउ ओमफ्राय नै बेयो सोरजिनाजों सयाबिनजों दालि जहल मैखुन सिबुं ओरैबायदि एडभान्स गोथाव जादोंना जायाखै अमा बेदरखौ एसे जानानै खिन्थादो दे दाउ बेदरा जादो दाउ बेदरा गोथाव बरिया